गोदो समाव दङमोन सासे बोरायसा, बिसा हौवा दङमोन सानै हौवासा। बोरायसानि नामाखौ बुङो इसाहाक, बिसा हौवा सानैखौ रानना लादों बाहाग। फिसाफोरनि नामा जादों जाखब आरो एसाव। बिसा गिबिनि मोदोमाव खोमोन दङ गांसेयाव। बिफा बोराय अनसिनो बिसा गिबिखौ, बिमा बुरै अनसिनो बिसा गदायखौ। इसाहाकआ बोरायथारबाय मेगना नुले, संसारावबो रायजो जानो बोथोरा गैले। सानसेखालि एसावाखौ बिफा लिंहरदों। एसावाबो फैनानै बिफानियाव सोंदों, मानि थाखाय लिंहरदों आफाया आंखौ? बेनिखायनो सोंफैदों नोंनियाव बाथ्राखौ। एसावाखौ बुङासै सिखाराव थांदो, आंनि थाखाय मै मासे गावनानै लायदो। ना बेदर जास्रालांनि नोंनि आखाइनि, आशीर्बादनि बोलोआखौ नोंनो होलांनि। एसावाबो सिखार खालामनो हाग्रायाव थांबाय। बाथ्रा मानि गासैखौबो बिमा खोनाबाय। हाग्रा बंग्रा एसावा मैखौ नागिरदों, एल' एला जाखबनो बाथ्रा खोन्थादों। जाखब एसाव बिमानि नामा रिबिका, बिसा गिबि एसावाखौ एसेबो सैखा। बिमा बुरै रिबिका जाखबखौ बुंबाय, बोरमायाखौ लायनानै सिथारनो थिनबाय। जाखबाबो बुङासै बोरमाखौ मानो, बिमायाबो बुङासै नोमफानो हैनो। जाखबाबो थांनानै बोरमाखौ लायबाय, सिथारनानै बेदरखौ बिमानो होबाय। बेदराखौ बिमाया संनानै होबाय। ओंखाम ओंख्रि लांनानै हैनो जाखबखौ थिनबाय। ओंखाम ओंख्रि लानानै नोमफानो हैदो, आशीर्बादखौ नोमफानिफ्राय बिनानै लादो। ओंखाम ओंख्रि लानानै जाखबा थांबाय, बेदराखौ जादो होनना बिफाखौ बुंबाय। बिफायाबो सिखांनानै बिसानियाव सोंबाय, सिखारावहाय थांनाया दानो सफैबाय। फिसाज्लाया बुङासै गोख्रैनो थांदों, हाग्रा ससे हाबलानो मैखौ मोनबोदों। ओंखाम ओंख्रि लाबोनायखौ गोख्रैनो जादो, इसोरनिफ्राय आशीर्बादखौ आंनो होजोबदो। बोरायाबो बुङासै गोख्रै लाबोदो, आथिं आखाइ दांनायनो ओजोंहाय फैदो। एसावनि गस्लायाखौ गाननानै फैदों। गोसोआवबो जाखबा इनायनो गिदों। नंगौ नङा बोरायनियाव बाथ्राखौ सोंदों। आथिङावहाय दांनायब्ला खोमोन मोनदांदों। नंगौयैनो नोंनियावहाय बाथ्राखौ सोङो, आंनि बिसा गिबिया एसावा नोंनो। जाखबाबो बुङासै नंथारगौ आंनो, नोंनि बिसा गिबिया एसावा आंनो। फिसाज्लानि बुंनायखौ गोसो फोथायबाय। ओंखाम ओंख्रि होफैनायखौ गोख्रैनो जाबाय। जाखांनानै बोराया बिसाखौ बुंबाय, दंनायमानि आशीर्बादखौ जाखबनो होबाय। हा आरो नख्रांनि दंनायमानिफ्रा, गेदेर उन्दै संसाराव गासै मानसिफ्रा, नोंखौ नुब्ला मानसिफ्रा बयबोनो गिगोन। नों बुंनाय बाथ्राखौ बयबो मानिगोन। गासैनिबो संसाराव जाबाय नों देरसिन, बिदा फंबाय दंनायमानि गासैबो दुइसिन। बेबादिनो बुंनानै आशीर्बाद होबाय। जाखबाबो गोसोआव इनायनो रंजाबाय। आशीर्बादखौ मोननानै जाखबा थांबाय। एसावाबो हाग्रानिफ्राय मैखौ मोनबोबाय। गोसो होनाय एसावा बेदरखौ संदों, ओंखाम ओंख्रि लानानै बिफानो हैदों। जादो आफा होननानै बिफाखौ बुंबाय। बिफायाबो खोनानानै सोमोनांगारबाय। ओंखाम ओंख्रि होफैनायखौ जाखांबाय माथो, गोदाव सोराव मोनबाय आं, सोरथो जाखोथो। फिसाज्लाया बुङासै एसावा आंनो। बिफायाबो सानासै नंथारगौ बेनो। आशीर्बादखौ जाखबा गासै लांजोब्बाय। सिखारावहाय थांनाया दासो सफैबाय। इसाहाकआ एसावनो बिदि खोथाब्ला एसावाबो खोनानानै गाबखांबाय। अब्ला गाबै गाबै एसावा बिफाखौ बुंबाय, आशीर्बादखौ मालायनोसो गासै हरजोब्बाय। एसावाबो बुङासै ओंखामखौ जादो, इसोरनिफ्राय आशीर्बादखौ आंनोबो होदो। इसाहाकआ आशीर्बादखौ एसावनो होबाय, फंबायनि सिङावसो थानांगौ जाबाय। आशीर्बादखौ एसावा एसेल' मोनबाय, फंबायनि सायावसो रागा जोंखांबाय। जाखबाखौ सिथारनो एसावा बुंबाय। बिमा बुरै रिबिका बेखौ खोनाबाय। एसाव बुंनाय बाथ्राखौ बेनो खोथाबाय। जाखबाखौ बिमायनियाव खारलांनो थिनबाय। आंनि बुंनाय बाथ्राखौ गोसोआव लादो, हारानावहाय नोम्माय दं बिनियाव खारलांदो। जेब्लासिमाव एसावा थामिनाय नङा, अब्लासिमाव आंबो नोंखौ लिंहरनाय नङा। एसावाबो जाखबखौ नागिरबायासै। जाखबाबो बिमायनाव खारलांगारासै। जाखब आरो एसावजों माबोरै जाबोदों आशिरबादनि बाथ्राखौ बिदिनो लिरदों।